센트럴 커미티니 시발저가 디스트릭 जतनो कहम जतरो प्रेस मीडिया फाइमा जाखैनाय जत रनि जे जिनि रिपोर्टार्स दंना बेलायखौनो आं हामबायाफोरो दै जत ससियेल मीडिया रगो जरा अबखनाय तंनाय रग प्रेस खाय तंनाय रग बरनोबा हामबायाफोरो दिनै जिनि वाइटिएफ नि सेंट्रल कमिटि नि कायसा गुरुत्वपूर्ण कायसा मीटिंग आचुकजाखा ककचापलाय बान्दा दिनै अर कुमुलुंगो जिनि एमडीसी हस्टेल नि कॉन्फ्रेंस हॉलो पुस्कांनि सालो जिनि मथानि होइते जिनि वाइटिएफ नि बखाक्तै जों गोबां मानो सामं तांबुतां रक जों एक्शन प्लान नि मुताबिक जों खालायनो थांतंगो विशेष खायै जिनि एक नम्बर जिनि जे वन सुमु जे जिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड तुयै जों दिल्लीआव कायसा गतर कायसा जोंहा जगह डेमनस्ट्रेशन खायनाय हिनि जों वानसुइ दंगो प्रोटेस्ट हयतोबा सानमुं जिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमुं तुयै इनके आबोनि साथे साथे जिनि जे वाइटिएफ नि जत लिडार तंनाय रक सारा त्रिपुरा राज्योनो बर बाहायनो जों दिल्ली थांगै जेमन ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमुं तुयै जों आंदोलन खायति जिनि अरो जे लोकेलो जारा तंनाय रक बर बाहायनो जगह लोकेलो तंगैनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै कायसा मुभमेन्ट खायनाय नोंथुम होनै जों अब कायसा वान सुमुंथै जों या बिरिसेना थांतंगो उमायके ताइबो जिनि सामं तांबोदां दंगो आबो जों देरे देरे जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड न नायसिगै जों खायना नायदों जिनि बारबेलि ताबक जों आंगाबो मासा सिनाय तांके जिनि डेट फिक्स खायमियाखो तांगे ताबो कोरोना पेंडेमिक नि जे कायसा सिचुएशन चलि दंगो ओमफ्राय ट्रेन जिनि बुकिं बगी जों बुकिं खायथानाय हिनि वानसु दं जिनि कायसा टीम थांजाक अलरेडि न ट्रेन बगी बुकिं खायनो बागै गाबोन साथे साथे दिल्ली बहायनो जों कायसा टीम रहजाक जिनि बुबाग्रा नि कनसाल्ट बायनो दिल्लीआव कायसा टीम थांगा बरक आ जागा अरेंजमेंट खायनो बागै थांतंगो कायसा सुइटेबल डेट बरक जेबाबे डेट फिक्स खायै मानो आबोनि परेनो जों डेट बहायनो साख्लायनाय हिनि वानसु दं चिनि टारगेट के तो जों प्राय 1 থেকে 1,500 बरक जों थाना हिनि वान सुक दङ ओमफ्राय दाबो आ जागा जों कम मानि न जों 1000 जना तो जों सगैनाय आबो कन्फार्म जों खायसे नंखानि कग्रिमान चिनि दाबि तो एक नम्बर चिनि दाबि तो ग्रेटर त्रिपुरालेण्ड फियाबा चिनि एकटा पार्ट दिल्ली थांनाय तो थांनाय न आबोनि साथे साथे चिनर लोकेल बाहायनो जों गोबां सामं तांबोतां दारेंजा आबोनि बिसिङाव आं कायसे तो साका दिल्ली थांनाय कायसे दल तो थांनाय न आबोनि साथे साथे आं सिटिं डेमनस्ट्रेशन बो खायनाय फियाबा चिनि ताइबो सामं तांबोतां जेमन जों सारा त्रिपुरानो डिस्ट्रिक्ट वाइज जों बाइक रैली बो खायनाय हिन दङ इनकाय दिनै जों आबोनो तुयैनो ओ तांबोतां रंनो बाहायके जों इमप्लिमेन्ट खायनाय बा बाहायके जों आबोनो सक्सेस खायनाय हिना जों वानसुगै जों दिनै प्रिपेरेटरी कमिटि जे प्रोग्राम रंनाय प्रिपेरेटरी कमिटि जों दिनै खानाय हिनि वानसु अब चिनि अब कायसा खूब इम्पोर्टेंट क्वेश्चन शुद्ध वाइटिएफ दे थानाय नाकि बोरै बोरै थानाय एक्चुअली सारा त्रिपुरा राज्योनो जों आगे जों लोगो विशेष खाय चिनि I-50 रक आगे थांगो बोरै बुरा सिक्ला चेराय जतनो मिलियै थांलायो आफ्रो 300-400 जन फायासके 500 जन रक थांगा बाट जों ताकलाय सिक्ला सिमि चिनि वाइटिएफ नि जे कर्मी तंनाय रक बरक सिमिनो जों 1000 जों थांनाय चिनि टारगेट के एमने 1500 हाइपनो टारगेट 1500 हंगाके आं 1000 एटलिस्ट एकदम एक्युरेट भाबेनो जों नम्बर थाङै मानाय हिने आं आसा खालामदों बा सगैनाय सारा त्रिपुरा माने सेंट्रल कमिटि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटि जे दंना चिनि यूथ त्रिपुरा फेडरेशन नि अब कायसा सेंट्रल लेवल नि मीटिंग आबनि आगोलो चिनि तिनि दुइटा मीटिंग दंगो ताबुक चिनि सेंट्रल कमिटि नि मीटिंग चलि दंगो आबन परे चिनि डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ताइ वर्किंग प्रेसिडेंट दंनो तै बहिनो जों आसुफिनाय अ सामु तांबुतां दंनो तै हामबाय जों
দিল্লি থানা সেখানে খাইনাই চিনি দিল্লি মুভমেন্টनि সেখানে जों पाइकारि खाइनाय ताइ कयेकटा दङ प्रग्राम आबो जों एडभान्स साना थांलिया आबो जों खालायमानि बिसिंति खुंनाय कयेकटा साबुक गांगोथां जों नारजाखौ हामबाय दिनैनि मिटिं